नोंनि महरखौ नोंखौ जुदि मोनोब्ला नोंखौ जुदि मोनोब्ला थेला रिक्सा सालायनानैब्लाबो जाहोगोन आङो सर्टकाट खनबायला गारि दामोनसै दा बेफोरबादि दं आरोखि ना बेबो मोनसे कमेडि जाहैबाय नालाय आंबो खनाबाबो जाया नोंसोरबा माबादि लुगैदोंमोन आंथ' बैबादिखौ रोङा ना मालायनि मदार्न जुगनिखौ बिसोर दा खनसिगोन प्रेक्टिकेल खनगोन सोरबा सोरबा खनगोन दा नोंसिनि बे खाथि भुटाना खाथि जायोना जाया भुटाननिखौथ' नोंसोर रोंखागौदां थेवबाबो आं खनसै आरोखि भुटानफ्रा गावसिनाव थांबा हाथाय बाजाराव लांबा जि ना गोरान बायना जायो बिसोरो दा बोराय बुरि रायज्लायदों आरोखि बिसोरो लादो बुरि होनाय जादों ना मादों आं बारा बुजिया थेवबो आङो एसे गोसोआव फैदों आरोखि 这搞不是你搞了不就这样不理了姐姐啊这不理这这大家没有来见面的给大家来就做了怕了比啥在那么可能嘛个东西了 सोरबा बुजियोबा बुजिबायसै आं मिथिला आरोखि आंनि मथेब्ला बुरिया आं बाया आं जाया बिदिखौ होनदों आरोखि खिन्थु बोराया बायसिनो नोंनिखौ जाया नोंनि जेलेले जुजुला लादो बुरि होननाय जादों दा बेबादिनो दाना बोराय बुरि नांलायलायो बिदिखौ आलाय जुमुल दं दा जेलेले बुजिनजे जेजे जुमुला दा जेले बुजिलि नोंनि我的लामा जेला बुगो बुरिया दा दाना उनाव बिदिनो लांना थांनानै मेथाइ खनलायसै 这么些这个从就浪成了写了给写了中的个些年从西啊好不呢写的了写了了了写这么就那提的个咚咚咚咚咚咚咚的今年写了我红的是个你那写了了我就咚咚咚咚 गोदो मा जायखि आं सर्टकाट एसे बुंबावनोसै ना र' बदल जानो हागौ सोरबा सोरबा बुजिफ्रा जाय बुजिदों मोजां मोनगोन गंगारफोरखौ गोदो ब्रिटिश माबायाव भारत आन्दलन 1947आव जेब्ला भारत उदांस्रि जायो बिनि उनाव माने गंगारफोरखौ दाजाबनो नागिरदोंमोन रायजोखौ जवाहरलाल नेहुरा होमबा माबामोन नामा प्राइम मिनिस्टार दा गंगारफोरखौ होनबाय है जोंजों ज' थादो नोंसोर मानो जाम्बा जाम्बा हाजो खर'मा थालाबाय थादो जोंजोंनो एखे भारतजों थादो मा मोनसे पलिसि खालायबाय गंगारफोरखौबो जन गण खननो नागिरबाय दाना खन होबायबो हिन्दीनाथ' जोंहाथ' खनबाय जन गणआ जन गण मन अदिनायक हे भारत बायग' होननाया जोंना दाना बिसोरखौ खन होबाय खननाया मारै खनबाय बिसोर गावसिनि सुरजों होबाय जन जन गण मन अदिनायक जय हे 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 भारत बायग' बिदाथा पान्जाब सिन्धु गुजरात माराठा हे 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 जन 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 गण मन अदिनायक जय हे हे फाग्लाफ्रा सोलायहोनो हाथारा गावसिनि देशखौ एकदम दाजाबफानांगौ दाजाबथाराखिसै बिसोर दा बेफोरबायदि दा बेबादिनो गोबां गान दं बेफोरखौ खनजोबनो हाला नागाफोर दं मणिपुरिनि दं त्रिपुरानि दं चाइनानि दं थाइलेण्डनि दं बेफोरबायदिखौथ' खनजोबनो हानाय नंला गथिखे आङो दस्रा खालायनोसैलाय है नांला चाइनाखौ नोंसोर बुजिखानाय नङा खायसेया खायबा सिस' थारमाने ओंखाम जाबाय नामा होनो खायसेयाखौ जाबाय आंथ' थांदों खेबसे इन्टारनेशनेल कालचार फेस्टिभेल जादोंमोन बेइजिंआव थांबाय थांनानै बिदिनो गावसोर रायलायबाय आरोखि रायलायनानै आंबोथ' जाबादा जाबाय आइ खाम वासियाबा होनदां आंबो फैदों दा आं फैदों नंबायदि अ ये जाथारबाय ओमफ्राय मा रायलायगोन 对我说街头信箱好信我信我韩国信的能信这我希望信我我提信小吧信信平康我说吧哎抛下都没信写零件我从说啊看信信写我托信里写下哎老信错不可写的对对不对दा दोंसे आं बे नर्थ इस्टनि दा था गैया मुजा अखा हादों आखायाव गैजाया साथा बिनिखायनो खारदों सोरबा सिख्लाजों एब्रे होदों
बेवहाय बुंजादों मानोमा ओ नागालेण्ड मेघालया कार्बि आंलं न'खाजा बखाजा खेलायाव ओंखारदों हो लामे लिमोनद्रा सासे जाबायानो आरो एलबाम बिदिनो गान मेथाइ माबा माबि बिदिनो एलबाम मोसालाबायो बिदि आरोखि दा फिल्मफ्राव गोबां नाम लाबाय आङो एखमबा साम' जयला जेन्थेल एखमबा माबा मा होनो जालु खाख्रेब बेबादिनो सोरबा मस्क' होनो सोरबा खासेव होनो सोरबा जयला जेन्टेलमेन होनो बिदिनो गोबां नाम मोनबाय आरोखि दा मा खालायनो नामफ्राथ' बयनावबो गोबां नाम थाखायो नोंसिनावबो बिदिनो सोरनाबा है हंला गुरब्ला नाब्ला सिखो बांद्रों लाथा खाला हान्थु गराय मैदेर सिखो उदै बिदिनो थायो दा आंना बिदिनो गोबां नाम मोनबाय आंनि बिमा बिफाया बिराद रायोलै आंखौ फाग्लाया बिदिनो गाबाय माबाबाय बिराद गाज्रि नाम लाबाय मानो बेबायदि गाबाय थायो गाज्रि रल लायो बेबायदिखौ दा लाथारसै आरो जोंहा हिनजावबो दंना बिखुनजोआबो जि रायहरो मबाइलाव फाग्लाया बे बिजामादैखौ मोनफ्रांना जारलासो जाबाय आं लासिं सिं जेरावबो आलासि जानो हाला सोरनावबा थांबाबो बुंजायो बिनि थाखायनो मानो बिदि गाबाय थायो एखमबा दुखु जायो आं बिखुनजो रायनायावलाय मा दुखु जागोनब्रा आं दुखु जायो दुखु जाबाबो गला मानसिफ्रा लिंहरो नालाय आंबो बिदिनो हाजिरा मुजिरा गानानैसो जायोलै आबैमोन आनैमोन मादैमोन आंहाबो गरिबथार नांगोल हालौबायनानै बेसे जाबावनो नांगोलजोंथ' मोनजाला नंखायनो जाय जेराव लिंहरो बेयावनो जेरावसो हाबायावबो मोसाहैयो आङो सोरनिबा बसावबो मोसाहैला खाथेर गैया है थामा फाग्ला बसाव दा मोसा होनो ओइ दा आं मोनथिया आं हाजिरा मोनजायो होनो आङो एकथिनिया दा बेफोरबादि आरोखि दा मा खालायनो रायजोफोर जोंना बर' हारिमुवा बिदिनोसै सोरबाया बिदिनो थियाटार गायो थियाटार गाबाबो बिराद बै समाव जि नामजादा जात्रा गान जे एक्टर एक्ट्रिस जानोसै ओजों आरो न'आव नांगोल हमनानैसो जानांगौ दा बेसाराबा सोरबा सोरबा रिक्सासो सालायनानै जायो बेटारि रिक्सा माबा माबि सिनेमा एक्टरफ्रानो माथो खालायनो होनो हाया जोंना ना नङा होमबा सरखारनिफ्रायथ' बहा मोननो आरो ओरै गाबाबो मोनजाखाया सियानो गैखाया फैसाखौनो मोनखाया खुनुरुखुम हाजिरा मुजिरा बे 300 400 500जोंनो बेजों सोलिनांगौ जायो आरोखि दा मा खालाय रायजोफोर बेफोरखौ बुंनानै फोजोबनो हाला आं दा आंनि खामानिखौ मावनोसै आरोखि बेबादिनो मावलाबायो आं जाबाना आं मैया हाबा जानानै गारामाया एसे थसेब जादोंलै थेवबाबो बोरैबाफोर सौहायाबा न'राव नाङैयाबा गाज्रि दामोनसै दे गाराङा एसे थसेब जादों आंबो मैया मालायनाव हाबा जाया जाफ्रांहैबाय मोसालाबाय मेथाइ खनलाबायबाय दाना आंहासो नै दा जारला जाफैबाय इमारजेन्सि मोनायावसो लेंहरनानै नैबे फाग्लाफ्रा बे साउथ इण्डियाननि दारि लानाया बिराद फाग्लासो बियो बर'नि साउथ इण्डियान दा मेथाइ खनसै आं दे गाज्रि जामोन बोरैबाफोर भुल जायोबा निमाहा होनांगोनलै आंनाथ' दामग्रा देग्राबो गैया जाहैबाय मा खालामनांगौ आङो है नांलालै दामग्रा देग्रा बावहाय हारसा बर' लगायमोन्देर दं नङा होमबा ना दा हारसाखौथ' आं बारा रोङालै जोंना क'क्राझार हारसाया बारा थिग जायो लाब्रासो आमार तुमारसो होनलाबायो कि करिब मयथ' ना जाने कि करिब মই